जत्तनो हामबाय दिनै जों जोंनि DTGS हायगा दिप्रसाद थानसा हायद्राबाद NGO टीम नै खालायजाक हायद्राबाद स्टेटआव जों दिप्रसाद थानसा हिनै कायसा NGO खालायमोनि बिसिं दै दिनै जरा दै 2 बोसोर गावै थांखा के दिनै मानलि मिटिं लायमोनि बिसिंगो बसखां थांनाय मासरावबो जों नखा ससियेल मिडियानि थ्रुके खरकसा तिरप्रा से नोङै क्रिस्टि तिरप्रा 3 बोसोरनि सराय बलायनि बोरमां बनि मकल बायसा हामयाङै नकमानि नसों थार यगलायै गोबां गक सुबा लायजामाय फानो जे सुबमानि जों जे मानसा जोंनि दिप्रसाद थानसा हायद्राबाद NGO टीमनि जों सुबा लायनाय वान सब लायै दिनै फाइनाली जों जे मानसा जों ओ क्रिस्टि तिरप्रानो सुबा हलायखा के सुबा मानि के जों यूट्यूबर कहर दाबर मानि याक्तै बनि अकाउंट जों रहलायखा दिनै के अमहायकेने जों जे मानसा सुबावै दंनाय आबो हायके सुबा सो खालाय दंके जों साक बाय साक याग्रम लायै जे मानसा खसा खगनै सुबा लायै दंके जों थानसा हजागो हायने बागै जत्त ताखुकते बुकुक सं तिब्रा हासेनि लपरकनो कयनाय हायदि अमहायकेने जों बुखा कवारबाय बुखा काहामबाय जे मानसा खक्सा खगनैनि बागै खक्सा खगनै सुबाना बागै याप्रै सेलायबायनो जोंबो जे मानसा फादार हास्तेव सामखाय दंखानो जों आबो हायकेने जे मानसा जोंबो सुबावनाय बे जारा आबो हायरो सुबा सरक नां दंखा के सिनि दिप्रसाद थानसा हायद्राबाद NGO टीमनि चेयरमैन ते भाइस चेयरमैन नो कल खायबायदि जों अरो एड खायरनाय के फायदि कक्तायसि थाइनि सामा खोनालाय हामबाय जत सिनि दिप्रसाद थानसा हायद्राबाद NGO टीमनि दिनै जे मिटिं खालायमानि बिसिंखै फादार हास्तेव सामखाय दंनायखौनो जे मानसा जों दिनै क्रिस्टि तिरप्रानि बागै राय जे कलकाताव हायै ट्रिटमेन्टनि बागै नाङै दंमानि समावबो जों जे मानसा दिनै दिप्रसाद थानसा हायद्राबाद NGO टीमनि कोनो 8,201 टाका डोनेशन खालायखा डोनेशन खालायमानि जों ताखौ यूट्यूबर कहर देबरमानि प्रोग्रेस खालायखा जों बनि याक्तैनि हलायखा जों बनि याक्तैनि हलायनाय के आसा खायो ओ क्रिस्टि तिरप्रानि गुमानि गुफानि अर पैसा हगलांथों आसोंनो जतन हामबाय।